हेलो लोगोफोर आंनि रुफा नार्जारि चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय आरोना आंनि गोसो गोरबोजों जोंनावहाय दिनैहाय आलासि फैनो नागिरदों आरोना आङो ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों आरो बेखौनो नोंसिनो देखायलांनो नागिरबाय लोगोफोर आलासिया सोर नोंसोर नायलांबाय थाबानो नुगोन आरोना बिदिबा नायलांबाय थादो आंजों लोगोसे नोंसोरबो जोंना मैयाहाय नाथुर लाबोदोंमोन हरावहाय ओमफ्राय जायासै नाखौ लाबोबाय नाबो लाबोदोंमोन ओमफ्राय फ्रिजआव सोनानै दोनदों आरो नै आंहानोसै सायनोसै नाथुरखौ मा दंथाय फ्रिजआव नै नाथुरा गिदिर गिदिरथार नाबो दं खोमा नै नाखौबो मोनथाम पिस दोनदोंमोन आङो संजोबाखै गिदिरथारमोन नाया मैया सायाखैमोन नालाय दिनैहाय सायनानै लानोसै गिदिर गिदिरथार नै नाथुरा नै नाथुरखौ सायगासिनो नै बिगुरा मासे गिदिर गिदिर नै इसिम सायखांबाय आरो बारा सायखाङाखै दाबो बेखौ थुफिनसै नाथुरखौ एसे फ्राय खालामना लानोसै हालदै होबाय संख्रि होनानै ग्रेभि बानायगोन आरो नाथुर नाथुरखौ एसे फ्राय खालामना लानोसै हालदै होबाय संख्रि होनानै ग्रेभि बानायगोन आरो नाथुर Hai, natural. Natural. Ya, sorbai आरो Iya, isi langsung juga. Cuma kita lunak dulu kan jadi. मस्ला सामब्राम गुफुर हाइजें लगायजोबखाबाय ओमफ्राय हालदै होनोसै मिलायनानै लाग्रोखानोसै आरोना बिराद मोजां संनो नागिरदों आरो गोथाव जागोन ना जाया मिथिया फानलु होबाय हा बानलु गोथां गैया अ दं संख्रि होबाय नै एवनायाव नै नाथुरा जाबाय जोंना बिराद मोजां जाबाय नाथुरानो नाथुर फान्थाव खायसे होदों आरो आङो गोथाव जानायनि मोनबाय
अमा बेदरखौ सुनानै लाग्रोनोसै आरो सुखांबाथाय एवनोसै जाबायबो पियाज अनबाय सामब्राम गुफुर हाइजें मस्ला उननानै लाखानोसै आरो सिलपातायाव ओमफ्राय अमा बेदरजों जानोसै आलु लेवगासिनो ओरैहाय मा नामलै बिफुरेनि नामखौलाय बेदरखौ होबाय ने ओंखाम ओंख्रि संखांजोब्बाय आरो जों आलासिखौ नेगासिनो दं आलासिया दाबो सफैया नै आजायाबो नेदोंना आजा नोंबो नेदों दा नेदों सान्दिबाबो नेदों आजा नोंबो नेदों सान्दिबाबो आलासिखौ नेगासिनो दङ दाबो सफैया माम जानोसै ना माम जानोसै आजाया माम apa nih दा आयंमोना दाबो सफैया ना आजा आयंमोनखौ नेगासिनो दङ आजायाबो आयंमोनखौ बिदिबा जों जालांनो थानोसै आरो ना ओंखाम जानोसै नै आलासिफोरजों फेमिलि ज'नो बिदि मोनजाया नालाय मालाबा लोगो मोनजाया नालाय ओंखायनो ज' ओंखाम जानोसै आरो दायो जों रेडि जाजोब्बाय नै लाजोबखाबाय आरो जोंना आब'मोना गहपुरनिफ्राय फैदों आरो जोंनाबो न'आ गहपुरनिमोन आरो इयाव हाबा जाफैनायखाय माने आब'मोनाबो आलासि जानो फैनाय गहपुरनि आरो लाव बिजौ एक्सटि गैला आंलाय गय खालायबाय गय दं गया